आं गिबाय जिबौखौसो। आ फाग्लि हाबसोबाय। फाग्ला जिबौसो अरदों। माने जिबौआबो जिबौ बिराद जमनानै थाखानाय ना मानायथाय खाराखैमोन आरो। फार्स्टआवनो नुखादोंमोननो, ओमफ्राय उनावहाय खुसिया होननानै हमबाय सेबनो, दाना जिबौआसो अरबाय आरोना। हेल' लोगोफोर, खुलुमबाय। दिनैनि गोदान बिडिअ बयखौबो बरायलायबाय। नै दायो जोङो मोनसे जायगायावसो फैदों, माने खब सारनांदों आरोना, जोंनि आइमोननि खब। बेखौनो आङो नोंसिनो एसे सेयार खालामसै। लोगोफोर, नायलांबाय थादो, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आसा थाबाय। दे होमबा नायलांदो लोगोफोर, आं देखायलांसै खब सारनायखौ। दिनै फार्स्ट टाइम ना हमगोन आरो ना। नायदो, खबा बारा गिदिर नङा, जोंनि खब आरोना बेयो। ओमफ्राय नैबे जोंनि दुब्लि बारि बेयो, माने जोंनि बे माइ आरो माइआ हाखांजोब्बाय। नै बे जोंनि गासिबो माइजोबमोन। ओमफ्राय नैबेहाय खाथियावनो फुख्रि दं आरोना। दैयानो माथो रानाखै, एसे राननांबावगौ होनदां। हमनाय नायनि र' रोंना रोङा। नै लोगोफोर, नोमबाजैया ओंखारसैलायदों ना हमनो। नायनायदो नोमबाजै ना हमनायखौ रोंना रोङा, नाखौनो हमनो रोङा रोङा नोमबाजैया। नै ओंखारसै आरोना दैयाव। आयु आयु, र' र'। नै गोदोसो जा ना हमोमोन, नै दा नाखौनो माथो मासेबो मोना आङो। बबेथिं हमबोखाजोब्बाय होमबा? औ। ए। खुसिया गिदिर दंखा बेयाव। नोंहा ना हमनो गिदिर। माथो गैया, फिसा फिसासो। नै ए नै फिसा। लायो सिंगार। सिंखावरि सिंखावरि। बावदाव जिबौ जिबौ होनफ्लांबाय। अ गिखादों जों साथामबो, बागदावखादों। सिंखावरि। जोंथ' नङासो होनबावबाय, मेंगाया होसोगासिनो ओमफ्राय। नै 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 मासे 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 मोनलायबाय। नै नै बाबा, नै बिलाइ बिलाइ, नै मासे मोनलायबाय। औ नै नै मासे बिहरदों। नै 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 मासेबा गिदिरथार, एबारना रासिन गिदिरथारसै। नै ऐलाय गिदिरसिन, ओइ गबावबायसो। सल सल बेलाय एसे मोनहांबाय। नै लोगोफोर, नै बावबो बुंबाय एसे, दा देखायनोसै आङो। नै बावबो दं, मानै जाहांबाय आं मोननाया। दैया एसे राननो दंबावो नै, ओमफ्राय दा सारगासिनो दं। नै सारबासो एसे नाया। नै सिङावसो दंना, नुवा नायानो बारा गैखाया, एसेल' आरोना। र' ना गोनांसो जानानै हरजाया। जाबायना, हाब्रुखौनो हरजोबगोन बाजि ओंखारबायना नोंनाबो। मारै बुंखोयो बे गानाया टाइटबो होयो। बोखानायसो आंना। गाबोसिनानो गुरै जादों। थांफा होजोबना आइबा आइया सैमा। मोसौ सिन्थाय फैलाबायबावबाय, दै लोंनो फैदों दा मोसौआ। नै ए नैबे नै मासे बे नङा अनजालि। आयौ आं गिबाय, जिबौसो दां। आ फाग्लि हाबसोबाय, जिबौसो दां। हो नङा, फैलाय फैयाय। दावखोबाय बे बहाय? ओरैमोन, ओमफ्राय ओरै हाबसोफिनबायसो। बहाय? नैबे नैबेलाय नैबेहाय नै। बेहाय? औ, जायखिजाया बे जायगायावनो जिबौ नङाना, हाबसोफिनदों। जिबौसो अरदों। अरबाय। आयौ। बेलाय। आयौ, आं खाबायना जिबौसो होननानै। आं मोसाबा जिबौ बादि मोनबाय आं। आयो आं होनखाथारदों जिबौ होननाया, नै दाना जिबौ बार जा मारबाय। मा जिबौ बे होनदां? जिबौ दन्दासोदां, गिनाया हामखाला आं। आयु। बहाय बहाय? फैलाय माखुरा हमनि माखुरा मासे जिबौ ओरै थांबाय, जिबौ ओरै थांबाय। होमबालाय जिबौसो बे, मा जिबौ? ओंखायनोथ' मिथिया, नै माखुरा बारगासिनो नै। मागुराव नै हाख्रा। दाना मा जानांगौ बे जिबौआ? आं सानखाथारदों, ओरै हाबजोबफिनथारदों। नै मागुरा मासे। आयौ फाग्लाया, बेखौ गियोसो। र' मागुरखौ सोनि आं। बाहायनो दं जिबौआ, बुथारनोबा। अहा बुथारलाय। बहाय थांदों? मागुर नङादां, सल सोगोनदां ना। नै जा गिदिर, माबा मागुर नङा, सलसो, सल गिदिरथार। नै दायो लोगोफोर सारखांजोब्बाय आरोना, थांसै। हबा मोनबावगोनदां एसे हनाय नाय, एसे गैला, सारखांजोब्बाय आरोना। नै दायो थांसै। नै नाया लोगोफोर, दायो थांसै आरोना। नै सारखांजोब्बाय, नै गैला। नै बथनावबो दंबावो। नै नै बाव ना सल दं गिदिर गिदिर, सिंखावरियानो बांसिनथारदां। नै गांजेमाबो दं, नै नैबेहायबो दं आरोना। नै ना फिसा फिसा थोबाय, बारा नांला। नै दायो स्कुटियावसो बजाय होजोब्बाय आरोना, बेटारि गारिबो गैया नालाय स्कुटियाव बजाय होजोब्बाय नाफोरखौहाय। जिबौ गिनानैनो नाखौनो मोजां मथ' देखायनो हायासै, खेबनो हायासै। जिबौआबो जमनानै थाखानाय ना मानायथाय ओंखाब हरखाबाय आरोना। जिबौ दन्दासो आरोना, जेबो जाया बे जिबौ दन्दाया, दैयाव थाग्रा। दा मानसिखौ अजानाव लांबाय आरोना देखायनो। लोगोफोर सारखांजोब्बाय आरोना। ओमफ्रायनो मानि जिबौआबो जिबौ बिराद जमनानै थाखानाय ना मानायथाय खाराखैमोन आरो। फार्स्टआवनो नुखादोंमोननो, ओमफ्राय उनावहाय खुसिया होननानै हमबाय सेबनो, दाना जिबौआसो अरबाय आरोना। दा बेनिखायनो जोङो खुसियाखौनो माबा जिबौ नाखौनो मोजां मथ' हमनो हायासै आरोना। खुसिया सानबाय नालाय जिबौखौनो, दाना जिबौआनो सांखाब अरबाय। दे होमबा लोगोफोर, दिनै भिडिअखौ आं बेयावनो दोनसै। जोबजासिम नायनायनि थाखाय thank you so much, bye.